Welcome to Harimu Vlog YouTube channel. So guys, नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ फिन खनसेबाव बरायनो थाबाय। नोंथांमोना नायगासिनो दं हारिमु ब्लग YouTube चैनल। तो आङो दा लामायाव दङ ओमफ्राय सेंग्राफोरखौ एसे नायना लादो गाइस। एनसाम सेंग्राफोर लबर लालायबावसै। लबरखौ मा खालामनो लादो नोङो? लबरखौ मा खालामनो लादो? ini saja ini mobile telebawo नै आरो इउटुबार बिथाङा चेनेल दं बियाबो लाजिलायदो बाखौबा नै एनसामा बाक्सानि एनसामा केमेरामेन आइना आंना बांसिनानो केमेरामेन जायो। बरिं मोनबाय नालाय फोथाराव थांनोसै। फोथारावबोथ' माइफोरा ओंखारबाय नालाय नायना फैनोसै एसे इद जायोथ' इदि माइ ओंखारनाय टाइमाव। नै ओमफ्राय सेंग्राफोर दं नायनानै लाबानो जाबाय। साबा दंना अबे सासेखौ नांगौ खोथाहर आं खिथिना होनि। नै बेखौ नांगौ ना बेखौ खारखोमालायो आरो नै साइकेल नायनानै बेलेगलै फोथार मोननानै ओमफ्राय माइफोरखौ नायनानै लादो आरो माबायदि ओंखारखो। ओमफ्राय दाथ' लोखि फुजा खाथि मोनफैबाय। लोखि फुजायाव थांबाबो थाबाबो जेनेबा मालायनि जरा जराखौसो नुयो। मा होननानै थांनो गाइसमोन, जोंहाथ' सिंगेल लाइफ इज बेस्ट होननायानो मोजां। मालायनि जरा जराखौसो नायनो थांनाय जायो फुजाफोराव थांबाथ'। बिनिखायनो बायो आं फुजा नायनो एकदमबारे। जायखिया नायनोसै गाइसमोन। खोलो खोलो बार बारदो गाइसमोन। थाबाथाय थाजिम मोनलांखायो फोथारनि बार जाबाथाय एकदमबारे। बैग्रि बिबार बारबाय ओमफ्राय नैबे लामाजों बैग्रि बिफां सारि सारि पया हिट नुयो आरो दाबाय टाइमाव गाइसमोन। वाव वाव वाव। दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नो जासिगोन। ओमफ्राय गामियाव बरिं मोननायखाय जों दा फोथाराव फैदो आरो फोथाराव फैनानै दसे जना थांसै। बाराथ' हेभि नांखादो एकदमबारे। ओमफ्राय चेनेलाव दिनैसो गोदानब्लाथाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लादो, नटिफिकेसनखौ अल खालाम लादो, लाइक होदो, शेयार खालामदो जेसेबां हायो एसेबांनो लोगोफोरनो। होमबा दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नो जाबाय। नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनलायगोन गाइसमोन।